बिनि न'खरा बिनि फिसाया आरो बिनि न'खरा जेब्ला नोंनि न'खर बायदि गोथांखौ जादों आरो बे दाना नोंनियाव सहैदों आरो बिनि अननायखौ फोरबो नोंनि अननाय होफिननानै नोङो बोर गोनां खालामदों जाहाथे नोंनि जोबथेगे अननायजों बिनि न'खराव आरोबाव फोरबो जिसु मारिया जसेफ बे गोथां न'खरा बेबायदि बे न'खरा गोथां बेखौ बेबायदिनो बोखांग्राफोर जिसु ख्रिस्ट'नि मुङै जोंनि सोरगोआव थानाय आफा जोंनि जोंनि रायजोआ फैथों जोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों आयनाखौ बेबायदि जोंनि जानो नांगौखौ दिनै जोंनोबो आरो जोंनियाव दाय खालामनो नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामनो नागारो आरो जोंखौ जेनेबा बबेखानि हानिफ्राय जोंखौ बोखारना खुलुमो मारिया अननायजों खमनाय फोरबोनिजों लोगोसे हिन्जावफोरनि माननि बारनाय जाग्रा आरो बारनाय जाग्रा बिनि गोरबोनिफ्राय जिसु अगोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बिफा आरो बिचा आरो गोथार जिउआव बाख्नाय जाथों साफ्रोमबो बाख्नाय जाथों दुखुआव आन्धाराव गोग्लैनाय मानसिफोरजों इसोरा लोगोसे गुलि गुलि थायो बेखायनो सुखआव थानाय मानसिफ्रा जोंखौ मालाबाबो नागिरा इसोरनि खाथियाव फैया ख्रिस्टियान जायगाफोर जानो हागौ बिराद सनानि बिल्डिंआव थानायखाय क्रर मानसिजों कोटि कोटि थाखा जानायखाय बेहा सान्थियाव दं बिसोरबो गोबां दुखु गथ' गथायखौ लानानै बिसि फिसायखौ लानानै गोबां समाजखौ लानानै गावनि जातिखौ लानानै राजनितिखौ लानानै गाज्रिखौ लानानै गुबुन गुबुन बिसोरनि जिउआवबो दुखु दं टेनसन दं साननाय दं गोबां नासयलायनाय बायदिसिना बेखौ लानानै बेनिखायनो बिसोरबो गावसोरनि इसोरखौ नागिरना मन्दिराव थाङो गिर्जायाव थाङो दिनै बिसोर जुदि सुखआव दं होननानै बिसोर मिथिगौ बिसोरबो दुखु दं आं बेखौनो बुङो जों बे जायगायाव एसे मोजां इसोरखौ खुलुमगासिनो दङ खोनासंगासिनो दङ इसोरजों लोगोसे थागासिनो दङ बे समाव हरखाब बै लामाजों गारि मथर लानानै सोरबा लोगोखौ लोगो हमनो थांदों गावनि थांखिनि थाखाय सोरखौबा होसोदों गावनि थाखा फैसा बेफारनि थाखाय बेबायदिनो सोरखौबा मोननो गोनांखौ बियो आवगायलांदों गारि मथर आथिंफोरजों गुबुनै सोरबा न'आव संसारनि बाथ्रा रायलायदों सोरबा गाज्रि पिक्सार नायखोमादों सोरबा लोंखोमादों सोरखौबा हाग्राफोराव सोरखौबा बुथारदों सोरखौबा जिनाहारि खालामखोमादों बिसोरबो गावनि मोदोमनि संसारनि सुखनि थाखाय नागिरग्रा मानसिफ्राबो बे संसाराव हरखाब बे बुहुमाव बे बोथोरावनो हरखाब बे बुहुमानो मावग्लुंजोबोब्ला गिथाव बाथाव सैनाङोब्ला बिसोर हावाव गोदोनाय सोरखौबा लोगो हमनो थांनाय सोरबा बिदिनो गाज्रियाव गेलेनाय रुम सिङाव गाज्रि पिक्सार नायखोमानाय बिसोरबो गाज्रिखौ दावगानानै बिसोरबो इसोरखौ गाबज्रिगोन जेब्ला दुखुआव गोलैगोन बिसोरखौ गासैखौबो बिसोरबो गावसोरनि जिउखौ गावसोरनि प्राणखौ गावसोरनि जिउखौ बिसोर थैजानो गिनानै जाबदानानै इसोर जोंखौ बासाय इसोर जोंखौ अनखांनो बिसोरबो गाबखांगोन गाज्रियाव गोग्लैनायफ्राबो सुखआव थानायफ्राबो लामा हान्थिनायफ्राबो बिसोरबो दिनै नागिरगोन ख्रिस्टियान जायगाफोर गिथाव बाथाव बांग्रि मावनायसै गिथाव बाथाव जाथाय जानायसै गिथाव बाथाव बे बुहुमानो गासैबो टनटनबा 10 मिनिटसो मावोब्ला 5 मिनिटसो 2 मिनिटसो मावब्ला 1 मिनिटसो मावब्लानो मानसिया मा जायो दानि बे मानसिफ्रा बेनिखायनो सानसे समाव जेब्ला बुधबार हाथायाव गिथाव बाथाव गिथाव बांग्रि मावदोंमोन बेनि गासैबो एफा जाफैजोबदोंमोन हरखाब सासे मानसिया ना सुगासिनो मालाबा बे गावसोरनि मन्दिराव थांफेरा गुबुन हिन्दु धोरोमनि हारसा मानसि मालाबा इसोरखौ गाबज्रिया बे फुजाबो खालामफेरा जेब्ला बे गिथाव बाथाव बांग्रि मावनायाव ना सुनाया गोग्लैबाय अब्ला बियो जोनोमनिफ्रायनो इसोरखौ गाबज्रिफेरै मन्दिराव थांफेरै जेब्ला गिथाव बाथाव बांग्रि मावनायाव बियो मा खालामबाय हे भगवान